मेल सालायगिरि बिथां आरो जोंनि बेयाव नुजाफैनाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDBP नि भाइस प्रेसिडेन्ट सार आरो लोगोसे गासै माखासे बिबानाव थानाय जोंनि NDBP निनो आंनि कमरेड्स लोगो नोंथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि मुभमेन्ट दोलोनि UPPL निफ्राय नुजाफैनाय लिडारजों लोगोसे कर्मी आरो फरायसा आफादनिफ्रायबो नुजाफैनाय मावथिफोर आरो दैदेनगिरिफोर आरो पिपल जयनिफ्राय नुजाफैनाय दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफोर आरो बे पुर्णिमा बाजारनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दिनै दसे सम नोंसोर जि थांखिखौ लानानै रंजादों बा एसे जा हायो नोंसोरो मेनेज खालामलायनानै दिनै जायै लोङै रंजानानै जोंनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ नोंसोरो मिथिनो लुबैनानै दिनै बेयाव ज' जादों दा बेनिखायनो आं NDBP नि जानानै प्लाटुन कमान्डार जानानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय दिनै सिगाङावनो जोंनि सारमोना नोंसिनि सिगाङाव सुंद'यैब्लाबो बुंलांखाबाय जि बाथ्राफोरखौ नोंसोर मिथिनो लुबैदों हयथ' नोंसोर मिथिनो हाखाबाय दिनै NDB आ दानिल' नङा बहुत बोसोर हाथियार लानानै सोमावसारबोदोंमोन 1986 आवनो BSF महरै जोनोम लादोंमोन बिनि उनाव 1994 आव बै दै बारनानै मोननाय मोनसे बर' फोथार गामियावनो NDAB मुं लानानै आरो मोनसे आफाद बे आफादानो नाम सोलायनानै सोमावसारनायनि हाबाफारियाव आवगायलांबाय थादों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड हिसाबै सोमावसारबाय थादोंमोन बेवहाय दिनै जों नुनो मोनदों बे पुर्णिमा बाजारनि बे एरियानि ओनसोलनि मानसिफ्रा जोंखौ थैस' थांस' अनबोदों सुथुरफोरनिफ्राय बासायबोदों दोनखोमाबोदों जाहोदों लोंहोदों मालाबा पुलिस मिलिटारिजों बुजादों नासयजादों बेफोरबायदि हाबायाव नोंसोर मालाबाबो उनफिननानै थायाखै जों बेखौ रोखायै बुंनो हायो आरो बिनि उनाव फैयै फैनानै जेब्ला 2003 आव अल क्लियार अपारेशन जाबाय बे समावहाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जाबायमोन NDB आ थानो हायै बायदि अबस्थायाव फैबायमोन मानो होनना बुङोब्ला सुथुरा जोंनि थाखाय बिराद गोख्रों जाबायमोन जोंनि एरियायावनो जोंनि जाथियावनो जोंखौ गादबनाय नासयनाया बांसिन जाबायमोन थेवबो दिनै नोंसोरो गोसो बायाखै गोसो गोरा खालामनानैनो नोंसोरो मावफुंबोदों हेफाजाब होबोदों आरो फैयै फैनानै जेब्ला 2005 आव सिजफायार जाबाय सिजफायारनि उनाव जों गभर्नमेन्टजों टक खालामनांगौ जाबाय बे समावबो जोंनि लिडारफ्रा टकनि प्रसेसआव थांबाय थादों आरो बे समावबो गभर्नमेन्टआ जोंखौ बारा गुरुत्व होआखै माखासे पलिटिक्सनि खोथा थायो दा बेवहाय जोङो गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामनांगौ जादों बे आन्दोलनावबो बे पुर्णिमा बाजारनि एरियानि ओनसोलनि आइ आफामोना जोंनो 100% सापर्ट होदों बेखौ आं बुंनो हायो जेब्लानो राजा लामा होथेनांगौ जायो बे समावबो पुर्णिमा बाजारनि मानसिफोरखौ नुयो जेब्लानो मास गेदारिं जायो बेयावबो पुर्णिमा बाजारनि मानसिफोरखौ आं नुयो दा बेनिखायनो आंबो दिनै लेक्सार होनो गसङाखै आं गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो आइ आफा बिब' फंबाय बिनानावमोनखौ धन्यबाद होनो लुबैदों दिनै जों बेवहाय जौस्राङाव मानि थाखाय जिरायनानै आर'नाइ सोनो मोन्दों बेबो नोंसिनि थाखायसो दिनै बिटिआर मुंखौ जों माबोरै मोन्दों बेबो नोंसिनि रायजो राजानि नाजानायनि थाखायसो दिनै बिटिआर मोनबाय रंजानांगौ बाथ्रा नाथाय दिनै बे बिटिआरखौ लानानै दिनै मोनसे दोलोआ जाय जोंनि अपोजिसन होननानै बुंब्लाबो भुल जानाय नङा बिसोरो उल्टां फाल्टां पलिटिक्स खालामगासिनो दं मानो होनना बुङोब्ला पाब्लिकनि सापर्ट मरेल सापर्टखौ बिसोर डाइभार्ट खालामनो नागिरदों दिनै नोंसोरो मबाइल खुलिनानै नायब्ला नुयो फेसबुकफ्राव
दिनै बिटिआरआ जेबो गैया अनलि नामाल' चेन्ज जादों होननानै बुंदों इभेन दिनै जोंनि मिनिस्टार परमिला रानिमोन बिसोरबो नंखाय खोथा दिनै मबाइल फेसबुकफ्रावहाय फोसावगासिनो दं किन्तु बेयो नंखाय दिनै बिटिआरआवबो दिनै साफिसियेन्ट दफाफोर दं जाय दफाफोरखौ जों एक्सेप्ट खालामनानै मावलाङोब्ला जोंनि हारिया गेरेमसा जानायनि लामायाव दङ दिनै जोङो ओरैबायदि खालामनांगोन दिनै बिटिआर जाखांनायनि उनाव दा नै जोंहा मोनसे हाबाफारि फैगासिनो दं दा बे हाबाफारियाव जों फावसयनो मोननाय नङा रायजोफोर जों गोनो गोथो साननो नाङा दिनै बे इलेक्सननि दारैनो जों मोनसे सरकार दानांगोन जाय सरकारा कारापसनजों जेबो लोब्बा गैया ट्रुलि मावग्रा सैथोजों मावग्रा बे मानसिखौसो जों सापर्ट खालामनानै मोनसे सरकार दानांगोन दिनै नोंसोरो गोनो गोथो साननो हागौ एनडिपिआ बा एनडिपिएसआ बिसोरबा गोरोबलायदोंना गोरोबाखै नोंसोरनाव बे मोनसे सोंलुआ फैदों किन्तु दिनै दाखालि दहाय एसे सिगाङावनो जोंनि भाइस प्रेसिडेन्ट सारा खोन्थालांखाबाय बलांगुरि होननाय मोनसे जायगायाव मोनसे मिटिं लादों बे मिटिङाव ओरैबायदि डिसकास जादों दा बे डिसकासनि गेजेरजों सिन्ताधाराया मोनसेल' जों ज' जानानै बोरै बे बिटिआरनि खामानि मावनांगौ दं बेखौ जों साक्सेस खालामनो हायो इमप्लिमेन्ट खालामनो हायो बे थांखियैनो ज' जाबाय बेखौ आं दिनै बे मेलनि गेजेरजों नोंसोरनो मिथिहोलांनो गोसो जादों दा बेनिखायनो उननि हाबाफारिफ्राव आं आसा खालामबाय नोंसोर बयबो सोरनिबा फुस्लायनायजों नंखाय खोथा बुंनायजों गोजावालासिनो जि जोंनि लिडारफोर खामान होनाय बा बिथोन होलांनाय बेजोंनो सिन्था खालामनानै आगान सुरो बेखौ आं मिजिंथिबाय आरो जोबथारनायाव आं सानदों दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्राथ' गासैबो मावख्रुबनानै जाग्रासो जों खस्थ' भुगिनानै जाग्रा दिनै जों मोजां जानो होनब्लाबो मोनजाया मोजां गाननो होनब्लाबो जों मोनजाया आरो उनफ्राव जों गथ'फोरखौ मोजाङै फरायनायनि बेलायाव जों नोजोर होनांगोन दिनै मोजां स्कुल गैया बे ओनसोलफ्राव किन्तु बिटिआरआव ओरैबायदि लिरनाय दं दा जोंनि ओनसोलफ्राव बे बिटिआर रिजनाव मोनसे स्कुलफोर दं माने प्रभिन्सियेलाइज जायाखै बिसोर गासैबो माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो जोंनाव मोजां स्कुला फैगोन बेनिखायनो आं आसा खालामदों जों स्पेसियेलि जोंनि गथ'फोरखौ फरायनायनि बिथिङाव जाहाथे नोजोर होयो आरो मोजां न'खर जों दालांनो हायो बांद्राय लोंनाय जानायाव जों गोदोआ आरो समाजनि गाज्रि हाबाफ्राव जों माने हाबाफोरनिफ्राय गोजान जायो बेखौनो आं खावलायबाय आरो जोबथारनायाव बयनिसिमबो खुलुमनाय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौनो बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।